हेलौ सोनाफोर आरोबाव आंनि फिन खेबसे आंनि इउटुब चेनेलाव आं बरायनानै लाग्रोनाय जाबाय लोगोफोर आंनि आर'नाइ प्रडाक्सनाव आं दिनैहाय आब'मोनाव आलासि जाहैनो नागिरदों आब'मोनाव थांनो नागिरदों बेसेबांबा गोबावसै आङो माने हासबेन्डजों एसे दावराव दावसि जानायनिफ्रायनो दिनैसो फार्स्ट टाइम खेबसे थांगोन आरोना लोगोफोर बेनि थाखायनो लोगोफोर प्लिज अननानै आंनि चेनेलखौ नायलांदोलाय लाइक खालाम कमेन्ट खालाम साबस्क्राइब खालाम शेयार खालामबानो जाबाय लोगोफोर नैदिबा नायलांबाय थादों लोगोफोर जों थांनोसै बे जायगायाव थांनो नागिरदों दा गासिबो नुलांजोबगोन जों गथ' फिसाजों थांनो आरोना लोगोफोर नै आं थांनो बारा थिया बुंलांना नै बाबुआ बोरै बाबु हाय आं ओंखारबाय बाबुजों आंजों हाय बिदिब्ला मा बुंनो लोगोफोर नायलांबाय थादो सोलो गिदिरखौ लासैनो लोगोफोर मारिनानै थायो जों हौवासानबाबो अनलि अन गार्लल' खोनालाय लोगोफोर थांनोसै लोगोफोर ओंखारबाय थाबाय थाबायगासिनो बिदिनो थाबायबाय ससे थादों नाङा ससे थाबायनांगौ आरोना लोगोफोर लोगोफोर थाबायगासिनोसो नै दाबो गथ' फिसाजों माने थ' गाखासो आरोना जों ससेल'खासो इयावनो मोनो बैयावनो मोनो ससेल'खासै फैदो मोनायावबो ओंखाम जायाखै दा आब'आ लेंहरगासिनो आरोना जोंबो दा लामायाव नेगासिनो जाहैबाय आरोना बेनि थाखायनो लोगोफोर मा बुङो सोर गारियाव जिरायबाय दङ गारि मोनबाय लोगोफोर आं बे मैयासो मोनसे आंबो भिडिअ होदोंमोन होमबा लोगोफोर सोरबा बायदिया गोरोन्थि मोनदों जानो हागौ नङा होमबा बेनि थाखाय सरि आरो जायहा दिनै मेगनजों नुवालासे खोमाजों खोनादों बेखौ मालाबाबो सैथोखौ दासान मानो होनबा गावनि संसारखौ सिलिंखार खालामना लानाय जायो लोगोफोर बेनि थाखायनो गावनि मेगनजों थोंजोङै नुनायफ्रा सिखार खालामनो हायो गोरोन्थिया जायो जेन मिथिबायना लोगोफोर बेनि थाखायनो मेगनजों नुवालासे जेबो मा होनना लोगोफोर दिनै मेगनजों नुवाबाबो खोमाजों खोनायो नो बेनो गासिबो सैथो खालामजोबो आंनि हासबेन्डनि न'खरनि आरोना लोगोफोर बेनि थाखायनो गासिबो माने मा बुंनो आरो पापिया जेब्लायबो फिथा नङा होमबा लोगोफोर पापि मानसिया जेब्लायबो साननाय हनाय खामानिफ्रावबो जाफुङा हाजार रां रुफा दोन दौलतआनो थाया माने गोजोन गैया दोनैबाबो जायहा दिनै जेराव अनलायनाय गोजोननाय दं मिलायनाय दं बेहा थाइसे आथोनाबाबो गोजोननाय दं